दिनै नोंसिनिया फार्स्ट क्लास दा? बे फार्स्ट क्लास सार। ओइ बुरबक माहायथो हाबफैदों नोंलाय? माथो क्लास लानो फैदों? मोनथियावसो मानोथो हाबफैदों बावलाय? सार बाहेरनिफ्राय देमला देमलि फटक नुनायखाय हाबफैदोंमोनलै जोङो। फाग्ला दुरा माबायदि लेक्सार हरबाय थाखो नोंलाय? सार जों नोंनाव योगा क्लासखौनो लानो फैखादों। भेरि गुड अरेन्ज कालार। सार माला फोरोंबावगोन ब्रा? योगायाव मा मा बानायनांगौलै सार? मा एथ' खुगा लेब लेब नोंनियालाय? मा नाम नोंनिया? खोथा रायलायनोसो फैदों नोङो। फैसाफोरखौ लाबोखादोंना खायाखै? ओइ नोंसोरो फैसा लाबोखादोंना? लाबोदोंबा आंनिखौबो होथ'दोलै, आंबो क्लासखौ लानो लुगैथारदों। र' आं गोबायनाव सोंहरनो। ओइ गोबाय फैसा बुरजा लाबोदोंना? दङ दे सानैनोबो होगोन आं। दङनोलै फाग्ला बुरजा दंनो। दे होमबालाय। सार माखौ फैसानि सिन्था खालामदों नोंलाय? फैसाया मेरला खाबानो मोनो, हान्थुआव बुबानो ओंखारो। सारा गावनाव फैसा गैया नालाय बेखायनो मालायनाव फैसा सोंग्रोदोंना। माथो बाहेरावलाय फ्रि लिरनायसो दंमोनलाय? फ्रिल' नङा बुरबक, जिर' फ्रि लिरनायसो दङ। मेगना बे फ्रिनि सिगाङाव जिर' दं दे, लाथिख' दं, बेखौ नुनाय ना नुयि? बे लाथिख'ना अ सिनायनो हायो नामा सार? लाथिख' लावजोंजों जायो, औवा दुलुरल' जायो, बेखौ सिनाया नामा नोङो? आनफोर गोबोर साला। गोबोरा जोंनि थाखाय बेसे गोनां आरो गोबोर होनदों सार। गोबोरबाबो मोजांलै जोङो। दे सार जोंखौ एसे फोरोंदो। औ फोरोंदो मामबार। दे बे बनानै दोनखानाय कार्पेटआव जिराय। माथो एखे खालारनिब्रा सार कार्पेटआलाय? एसे बेलेग बेलेग मोनबा मोजां मोनगौमोन आं। बिराद बुरबकानो फैफ्लांबायलै आंनाव दिनै। ओइ जिरायदो फाग्ला माखा जिरायदो, खालामथारनोसै मामबार। आं माबा फोरोंग्राखौ गोजनि बायदिसो नुलायलांबायलै। मा गोजनिलै फाग्ला? है फाग्ला 15 मिनिटावनो बावग्रा। जोंखौबो बावगोन नामा ब्रा बेलाय? मा जोंखौल'ब्रा, गासिखौबो बावगोन। फैसाखौ जों होदोंना होआखै बेखौलाय बावगोन ना बावाब्रा बेलाय? बावगोनब्रा, बावनाय नालाय बावनाय, गासिखौबो बावगोन। ओइ होमबालाय 15 मिनिट सोलोंनानै आदाया ब्लड। मा लिरनानै लाजोबनाय जाखो बडियावलाय? औ मा बेलाय? औलै गोजनि मालै बियो, आइ एम आमिर माबा ABS मा लिरनानै लादों बडियाव। बै फाग्ला जोंनि थाखाय मोजांसोना, बावबा फैसा होनांनाय नङा। नोङो खालि बे लाब जानायावल' सानबाय था। मामबार जिरायदोलै बुरबकफोर। दे। रेडि? Yes sir। सिगाङावनो नोंसोरो नोंसिनि खाफालखौ हान्थुआव फोनां। जायालै आंजों बिदिया, माबोरै खाफालालाय हान्थुआव नांनोब्रा। गोख्रै खालाम। जानायाथ' जाबायमोनलै, नाथाय अरेन्ज गाननाय आरो गुफुर ड्रेस गाननाया मोजाङै देमनो हायासै। आंथ' हादोंना सार। दे दानिया गोलाव जा। उन्दुनायाथ' जाजोबदों बयनियाबो। दानिया आथिंखौ थिखोलाय। माबायदि योगालै बेलाय? आं मोजां मोनथारासैलै। जाबायना सार? जानायाथ' जाबायमोन, बे गुफुर गाननाया आथिं थोंसेखौ मानो थिखोआखै? सार बे आथिं थोंसेखौ थिखोनो हाया, लहा सोनायसो। हाब बिदियानो योगा खालामफैबावदों। फाग्ला माथा गाज्रि, मा बुङोब्रा नोंलाय? उदैनि गेस्ट्रिकफ्रा स्र' जाजोबसिगोनलै। हामोब्रा हामो, बेजोंनोथ' गेस्ट्रिक हामो, बेमारबो हामो। बेबायदि योगा खालामबाय थानायाव रायलायनो मोना दै। रायलायबा खुगानि बारा बोरै ओंखारलांगोनब्रा सार? रायलायबासो हजम जायो। ओइ बुरबकफोर, माबायदि मानसिलै नोंसोरलाय? ओइ गोजनि नोंबो सिरि थालै। सोर फाग्लाया खिफिखोबा? मा मोनामखोलै? ओइ खासेव, नों खिफिदों नामा ब्रा? आं खिफियाखैलै, बे सिगांनि फाग्लायानो जागोन। दानिया गासिबो गसंदोलाय। मा खुगा मुथेबाय थाखोब्रा सारालाय? मा मोनामदोंलै सार? माथो जोंखौलाय मोनामाखै? मोजांसो बुंदों साला खिफिनानै। दे नोंसोरो उथिनानै थाजोबलाय, आं एसे बाहेरायाव थांनो। उन्दुबाय थागोनलै, आङो उन्दुनो मोजां मोनदों। होद उथिदो। उथियाबा माथोब्रा, मा उन्दुबाय थानो? होद नोंसोरजोंबो जाथारालै। खानायाव मानो गाखोलै नोङो? नुसनाखैलै, उथिदों ओंखायनोथ'। आथिं हेबलायनानै थादों, बेखायनोथ' मालायनि खानायाव गादों साला। ओइ उथिदोलै खासेव। मेंबायलै आंखौ, आं बेफोरखौ बानायफेरथारा। बानायदावबाय थाबासो हागोनलै। एफा गोबाव थाहैबाय बाहेरायाव थांनायाबो। नोंलाय मानोथो खिफिनाय फाग्ला? गेस्टिकसो गदोंलै। बेखौसो खिफि होनो नामा? बेखौ सोरबा हमथानो हाफेरदों दुनियायाव? गाव फैनो होनबा फैखाथारोबोलै बियो। मा एथ' लेथ्रा रायलायखोलै नोंसोरलाय? ओइ गोबाय, देलाय मोसानायलाय गोजनि गैयियावनो। साइड जा नोंसोरो। देलै दे।
गाव गावबागाव जायगायाव फैफिनदोलै फाग्लाफोर दा फैलायगोन गोजनिया नोंसोर बेयाव मा खालामबाय थादों जिमाव थाङालासिनो मा बुंखोलै सारालाय बावबायलै बियो बावबाय दानाबा जिमसो खालामनो थिनबावबायलै फैसाखौथ' होनो गसिगोन ना है सिरिथा दुरा फाग्ला माबोरै माने एफा रागा जोंखोबोलाय जोंखौलाय रागा जोङाबा फाग्ला जोंखौ बेलेगसो सानबायना बियो खारखुमा लांनोसैलै थुदो बुजाबायनायलाय अबे खारखुमाबायनोब्रा नोंलाय मामबारथ' सार जों दिनै खालामथ'ला नामा मा होनदों नोङो आवगायबोलाय नोङो मामोन सार ओइ दै एबार थांगोन ना थाङा बुंदो थांगोन सार आंथ' थांथारगोन आंबो थांगोन सार आंबो थांनोसै सार थ' मामबार दे गाव गाबागा थाब थाब बानायलै नङाबा मोनथारगोन आंजों सार आंनिखौ स्पिडखौ खमायनानै होलै एसे खमाया बुरबक खमायबालाय बोरै जानांगौ जाखो सार आंहालाय मा बानायनांगौब्रा खाथियाव बलखौ नुवाखै नोङो बे गाहायनि बलखौ बे बलजों गेले मा सार आंखौलाय मानो गोजौआव थिखोनानै दोनखोलै गोजौ होना बेखौ बुरबक नों बावहाय उन्दुनानै था बलना अन्थाइलै बियो जोनोनो हाया माथो है माम्बार 15 मिनिट जाबानो जासैलै औलै आंबो हाथारला सिगाङावनो बुंखादोंमोन ना आं नोंसोरखौ दासो थेला मोनदों मा 15 मिनिट 15 मिनिटआथ' जानांसिगौमोनलै जासिगोन र' 1 मिनिटल'सै एसे सहायथ'दो आइदै हाब गिलिरथारलै बलना अन्थाइब्रा बेलाय माथो खालामनो फैदों नोंलाय बेयावलाय बेखौनो जोनो हायाबालाय सार जों यगासो खालामनो फैदोंमोन ना जिम खालामनो फैखायाखै जोहरगारगोनलै आंनिया दा रागाया बुजानोबो गिलायलाङोब्रा आङो सार आं हानाय नङालै बे बलखौ जोनो ओइ बे टावार नोंसोर बेहाय मा मोनफैदोंलै बेथ' आंनि न'सो मा बुंखोलै नोंलाय नोंसोर गासिबो आंनि बडिगार्डना दाहोनामोनलै आंखौ दाहोना होनदों रागायानो बारानोसो जोनो लुगैबायलै आंनिया आंखौ बिदि दाहोना होनथारनाङालै अब्ला गोजनिया बावबाय खोमालै फाग्लाफोर ओइ फाय आइडिया बानायनानै थांसैलै थ' नङाबा माथोलै बुंफ्लानोसै दे दाहोना होननानै सार नोंनिया लान्च टाइम जाबायना जों लायनोसै दे मा लाबोनांगौलै सार फ्रुट जुस मिल्क मा नांगौ आंनि जानाय आदारखौ मिन्थिया माथो नोंसोरलाय लान्चआव आंनो अमा बेदर नांगौ ओंखाम नांगौ दालि नांगौ भाजा नांगौ बुरबकफोर दे सार जों दानो लानानै फैगोन दे गाख्रिलाय थुदोलै फाग्ला माखा माम्बार थु दासो उदै बुंजासे मोनजासिगोनलां नेबाय था नों साला बेटा जानो नेबाय था